PSS बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै बागुरुम्बा मोसानायनि मोनसे वर्कशप सोलिगासिनो दङ। बे वर्कशपआव फैनानै मोजां नांबाय आरो बेनि लोगोसे बे वर्कशपआव जोंनि गिबिसिन गोजौ फरायसालि PSS बर' गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिखौ लोगो मोननानै एसे फरायसालिनि सोमोन्दै मिथिनो थाखाय बिथांखौ एसे लोगो हमलांनो सानबाय आरो गोजौ फरायसालिखौ नायहैनोसै बोरैहाय दोङो। बेनो जाबाय PSS बर' गोजौ फरायसालि पाकासुरि सरुक्षेत्री बड' हाइस्कुल। बेनो जोंनि नायल' जाल' गिबिसिन गोजौ फरायसालिया मोनथाम अजा लोगो नांनानै जादों बे गोजौ फरायसालिया। बेनिफ्राय गथ' मोजां गथ' ओंखारलांदो। दासो फोरोंगिरिफोरा बा माबायदि दंबा फुरा दंजोबो ना गैजोबा बेखौ एसे मिथिनांगोन। नांनाय दोनफ्लाङो गोदान गोदानफोर फैबाय। आदसा PSS गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिखौ दिनै लोगो मोनबाय आरो बेहायनो जिहेतु वर्कशपा जादों एसे माने बाहाय गाहाय फोरोंगिरिखौ लोगो हमनानै एसे बाहाय मिथिलायनोसै अफिसफोरखौबो नायनोसै। जोंनि बे ओनसोलनि नायल' जाल' गंसेल' गोजौ फरायसालि बेखायनो एसे अफिसखौनो नायग्रोनोसै। अफिस रुमखौनो एसे नायनो। खुलुमबाय रायजो राजाफोर। दिनै PSS गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव माने बजालि डिस्ट्रिक्ट बाथौ गौथुमनि दैदेननायाव मोनसे वर्कशप सोलिदों बागुरुम्बा मोसानायनि वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि थाखाय। बे प्रसेसा गासै जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बे मोनसे गासैनिबो हामलायनाय आरो बेनिखायनो दिनै आङो बेयाव फैनानै जोबोद मोजां नांबाय आरो जोंनि बे ओनसोलनिनो नायल' जाल' बजालि डिस्ट्रिक्टनि खोलाहा थानाय ओनसोलाव नायल' जाल' मोनसेल' गोजौ फरायसालि जायनिखि प्रथम स्टार्टिं बर' ओनसोलाव बे ओनसोलाव बर' भाषा आन्दलननि उनावनो बेयाव बे माने जादोंमोन। बेनिखायनो बे फोरोंगिरियाव दिनै फरायसालियाव हाबफैना जोबोद मोजां नांबाय आरो गाहाय फोरोंगिरिखौ लोगो मोनबाय बिथां प्रफुल्ल सनवाल। बिथांनिफ्राय एसे मिथिनोसै फोरोंगिरिफोरा फुरा दंजोबो ना बेहाय ना मानिसो खमथि दं। गोसाय बुङो साउन्डखौ गोसाय। फोरोंगिरियाथ' जोंनिया रुंसारि जालांगासिनो आंखालाव दं आंखाल। दा फरायसालिया 1978 आव गायसनदोंमोन। 1978 बेनि थारमाने हेडमास्टारा एक्सुवेलि रियेल हेडमास्टारा सासे दंमोन सबिन। आदसा एक्सुवेलि प्रेक्टिकेल बिनि उनाव बिथांनि उनाव जोंहा कारिगावनि वीरेन्द्रनाथ दैमारि सार उपेन्द्रखौबो बुङो। बेनि सिगाङाव उपेन्द्रनाथ देउरि बिथांमोनाबो बेवहाय माने नांथाबनानै दंमोन। उपेन्द्र देउरिया बिथाङा सासे माने एबसुनि बिराद माने गोख्रों मथन आरो नैबे फरायसालिनिनो बिराद वर्कारमोन लोगोसे फोरोंगिरिमोन बिथांमोना। दा बिथाङा एक्सुवेलि गावनि एसे माने जिबिकानि तागिदायाव एसे माने उत्तर ओनसोलाव थांनानै गोसाय बुं साउन्ड सिके हाइ स्कुल नामा सिके ककिलाबारि बिदिया जाबाय। दा बेनि उनाव धीरेन्द्रनाथ दैमारि सार जिथु बिथाङा एयारफर्सआव खामानि मावोमोन एक्सुवेलि। रायजो राजाफोरनि थारमाने खावलायनायाव गोख्रों खावलायनायाव हांख्रायनायाव खावलायनायाव बिथाङा आसलथे साख्रिखौनो गारना फैनाय बुंदों हारि सिबिनायनि मुङै। बे आरो थारमाने मा होनो एयारफर्सआव खामानि मावोमोन। दा बेनि उनाव जेब्ला फैनायसै अब्ला जोंबो आं बिखेखरि बे फरायसालिनि सेकेन्ड बेस्ट फरायसामोन। नोंथांनि लोगोआव थारमाने भबेन्द्रआबो फरायदोंमोन नामा? भबेन देउरिया नेक्स्टआव गाहाय बोसोरसे उन्दै बिथाङा दा इन्सपेक्टर अफ स्कुल। बे फरायसालिनिफ्राय बहुत मोजां फरायसा ओंखारदोंमोन आरो साख्रि मावदों गेदेर बुंनो नागिरो जोंनिसै मोनसे बेस्ट गेदेर बेयाव आसलथे नैबे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मतिलाल नार्जारि फार्स्ट बेस्टमोन। आरो मख'जाथाव बाथ्राया फार्स्ट बेस्टआव गासै 7 नायल' जानो मेट्रिक पास जादों। गिबि एक नाम्बाराव मतिलाल नार्जारि गैलिया। 2 नाम्बाराव जाबाय पदुराम सनवाल जामुरिनि आरो रतिराम बर' मेडिकारि बिथांमोना फार्स्ट मेट्रिक पास।
गिबि जोंनिया मब्ला मेट्रिक होदोंमोन बेखौ बुं ये 82 82 83 1982 बेनि उनाव आरो दाथ' मोजां गथ' दा बेनि उनाव जोंखौनो था दाख्लै जोंनि मथलिया नार्जारि सारा 2023 आव 2023 नि 14 एप्रिलाव बिथाङा माने सुइसाइड दा थाब फोरोंगिरिनि माबा खमथि जानानै दं नामा खमानो दा आंखाल दा धर बिथाङा अलराउन्डार माने टिचार माने एक्सुवेलि मोनदांबा सब साबजेक्टखौनो हायोमोन हिन्दीबो फोरोङोमोन नाथाय जोंहा दा हिन्दी फोरोंगिरि बिराद एक्चुअली आङो हिन्दीनि प्रबिनमोन बिए प्रबिन मा जानाय खिन्थु हेडमास्टार जानायनि उनाव मानसिकता थाया फोरोंनाय एयावनो आंनो गाय फोरोंगिरि लोगोसे दा हाबबादों आंनो साइन्स टिचार दंना गैया साइन्स टिचार दोङो सासे बिएससि सासे हायार सेकेन्डारि साइन्स आरो बाखि आर्ट्सआव दोङो कन्ट्राक्चुअल सासे आरो आर्ट्सआव खानै बेनिफ्राय बिएससि खानै जाबाय हायार सेकेन्डारिनि आर्ट्सनि खानै कन्ट्राक्चुअल खासे आरो जोंहा मा जानोसै ओइ दाखालै माबै हेडमास्टार थैनायनि उनावनो जों केरानि खासे मोनला बोरैबा बायदिबा आजिखालि जिहेतु अनलाइननि खामानि सोलियो केरानि नङाबाथ' आंहा बिराद प्रब्लेम जायोमोन आं ओरैनो गोसो गैखायामोन गाहाय फोरोंगिरिनि बिबानखौ लालाय नाथाय आङो गाबोन स्टाफनि थागिदा जातिनि आरो ओनसोलनि बाथ्राखौ साननानै गथ'फोरनि बाथ्राखौ साननानै आं गावखौनो एसे चेक खालामनोसै होननानै लानाय बायदि जाबाय नाथाय आजिखालिथ' जिबायदि जादों माने लाथावानो आरो केरानिखौ मोननानै आं खिन्थु माने औवा मोनदों टिचारफोरा गासै माने बांसिन गासिबो थाजोबबा मोजां जायो आरो दा सरकारनि मोनसे माने कारा फेसननि जादों फोरोंनायनि खेत्रआव टिचारा अन्तत थाजोबनांगौ दा टिचारफोरखौथ' स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायसो होनांगोन साबजेक्ट वाइज टिचार गैया आरो गथ'फोरा जोंनिया जालायबाय नालाय बर्ड मिडियामबाथ' जों बोनानै फैगासिनो दोङो मानो होनबा 2026 आव एखेलेगेनो खाथाम थांदोंमोन खासेथ' थैग्रोबायानो नार्जारिया बेनि उनाव दा बिएससि खानैबो थांला थाङो बेनि उनाव आं थांदों 27 मोनसे 27 मार्च बिदिब्ला बे सरकारा जुदि सरकारा अनाब्ला बे जोंनि बर' गोजौ फरायसालिनि अबस्थाया मा जागोन गतिके एसे सरकाराबो नायदो आरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टफोराबो एसे माने नोजोर होदो मानो होनबा जोंनि नायगाव बर' हारिनि थाखाय बे जोंनि खोला ओनसोलाव बेबायदि बिटिआरनि आउट अफ बिटिआर गतिके बे फरायसालिखौ जों फोथांना लाखिनो गोनांब्ला जोंनि अन्तत टिचारनि खमथिया जाहाथे जानो हाया बेखौ जाहाथे एपइन्टमेन्ट होनानै जाफुंसारहोयो फुलफिल खालामो बेनि थाखायनो माने खावलायबाय आरोबाव हाइ स्कुल हिसाबै दासो जोंनि जिखिनि दा ओरै नांगौ infrastructure जेरै जानोबा बिसानि कारणे आसलते आसुनाय खिनाय जागा गैया गथ' गथायनि कारणे आसुनाय खिनाय जागा गैया हौवासा हिनजावसा इ मोनसे प्रब्लेमाव गैला जों बेखौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय लाबा जोंनिया जिहेतु आउट अफ केडब्लिउएससिखौबो दासिमबायदोंमोन केडब्लिउएससिनिफ्राय एसे आरो गभर्नमेन्टनिफ्राय जिखिनि अनुदान होयो जोंनिया अयनाय माबा माबियावनो सब पेन्सन माबा माबि ओइ धर टेब्लेट रिसार्च कारेन्ट इंलिश डिस्ट्रिक्ट रिसार्च हाबि जाबि माबा माबि नांबाय थायो दा बेफोराव जाया आरो गथ'आ जोंनिया आजिखालि मा जायो 150नि सायावबा 50,000 मा मोनो जों दा इनि सिंसो मोनो मानो होनबा 150 गैया गासै हानाय खम जायो जेरै 25,000 मोनो 25,000नि दा आजिखालि बेंगलराव जुदि 5,000 थांखायो आरो 20,000नि आधायावसो खामानि मावनो हायो मानो होनबा इउसि होनो थांबा अफिसाव आरो जर दंबावो आगोलथ' बेयाव फरायसालियाव माने फरायसाफोरा ओरैबायदि माने गोबांमोन जोंनि दिनाव गतिके दाथ' खमिलांनायनि जाहोनाथ' गुबुन गुबुन दं दा प्राइभेट स्कुलफोराव किसुमाना फरायहैयो किसुमाना बर' मिडियाम फरायहोआबासिनो गुबुन इंलिस मिडियाम होयो ओरैनो अनजिमाया खमखा आरो जों ओरैनो मानसिया कि बर' मानसिया जों एसे खम थायो बे हिसाबै हारिखौ माहारिखौ जातिखौ रावखौ फोथांना लाखिनो थाखाय माने एसे आरो बुंनाय बायदि जायो बर'नि संख्याया सिगांनिया 10 दा गोदान सेंग्रा सिख्लाफोरा खासेल'सो लायो गथ' गथायनो खासेल'सो खानाय जोंबो हाबायानो खालाया प्रजनन हक्ति ओरैनो खम बर'आ खाथियावनो मुस्लिम मानसियानो मेक्सिमाम थारमाने लोब लोब गारलोब जोंनि बर' फरायसालिखौ फोथांना लाखिनांगोन बेखौ सरकारा जोङो थासान्दियाव जोङो सार्भिसखौ मोजाङै होनो होननानै जानो खालायो
जोंनियावबो फरायनाय जोंनिनो फरायसा आरो बे गथ'फोर फैनायाबो जोंनि फरायसानिनो फरायसा हिसाबै जोंहा बेलेग साथ्र थायो मोजां नांबाय फैनानै दिनै बहुत बोसोरनि उनाव बेहाय आंबो सासे टिचार दं आं रिटायार जाबाय बन्द हायार सेकेन्डारि स्कुलाव सेन्टाराथ' नोंथांनियावनो जायोमोन लोगो जायोमोन गतिके लोगो मोनलायबाय थायोमोन दिनै बहुत मोजां नांबाय गतिके दिनैनि थाखाय खुलुमबाय खुलुमबाय गोजोन्थों